दिनैनिफ्राय जागायबाय बिमा माइनाव लक्ष्मी फुजा। गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय बायदिनो आलांगि बाजारावबो श्री श्री बिमा माइनाव लक्ष्मी फुजा रौफाथि मायथाइ फोरबो फालिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 1993 इं मायथाइयावनो ओनसोलनि रायजो राजाफोरजों सोरजिनानै लाजानाय आलांगि बाजारनि हाथाइसालि सामलाय आफादा श्री श्री बिमा माइनाव लक्ष्मी फुजा फोरबोखौ थांनाय 1998 इं मायथाइनिफ्रायनो फालिबोयै देग्लाय 25 बोसोराव आगान होबाय। 25 बोसोराव आगान होनाय श्री श्री बिमा माइनाव लक्ष्मी फोरबोखौ लोब्बा लानानै दिनै आलांगि हाथाइसालि आफादा 28, 29 आरो 30 अक्ट'बर खालि सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै रौफाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंदों। दिनै फुंबिलियाव गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनानै होफैयो पाटगाव पुलिस आउटपस्टनि आइसि आमुरेल हुसेना। बेजों लोगोसे मोननै दालाय हाबग्रा लामाखौ बेखेवनानै होफैयो फारियै 11 नं मालिगाव बिसिडिसि आरो मावरियागाव बिसिडिसिनि मासिगिरि प्रणब कुमार बसुमतारी आरो बादारि बसुमतारी मोनहा। लोगोसे माइनाव सिबिसालिजों लोगोसे 25 बोसोरारि मोनसे नेरसोन महरै लुनानै दोननाय खाम्फाखौ बेखेवनानै होफैयो 9 नं बनरगाव बियाबनि एमसिएलए राजिब ब्रह्मआ। समस्ति मानेथ' बाव खावनै दङ, देबोरगावबो गोग्लैयो आरो आंबो दा आङो नंगौ बिथांमोना आंखौ मोजां मोननानै समस्ति गोग्लैयाबाबो लेंहरदों। दा ओंखायनो आङो बिथांमोननि जानाखि मन्दिराव आद्रा खामानिफोर थानाय बेखौ आं एमसिएलएब्लाबो गावनि फान्डजों एसेब्लाबो आं अनसुंथाइ हरनो होननानै बिथांमोननो खोथा होदों। बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोननि आलांगि बाजार कमिटिया 25 बोसोर सोलिगासिनो दङ। मा फोरमायगोन दिनैनि गोथार सानाव? दिनैहाय आलांगि बाजार कमिटिया फालिबोयै 25 बोसोर जाबाय बिमा लक्ष्मी फुजा फालिबोनाया। दिनैहाय जोङो आलांगि बाजार कमिटिनिफ्राय जि प्रग्राम लादों बेवहाय दिनैहाय जोङो फुंबिलिनिफ्राय जागायनानै एबा अर्थात 28 अक्ट'बर निफ्राय जोङो जागायबाय। बेवहाय जोङो मेन गेटखौ दहाय बेखेवखांबाय। दिनैहाय जोंनि आलांगि बाजारखौ एरियानि समस्ति गोलैयाब्लाबो राजिब ब्रह्म सार बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। बे हिसाबै बिथांखौ जोङो बेखेवहोबाय। दिनै जों जि हाबाफारि दङ बेवहाय जोङो माखासे हाबाफारिफोर जों लानाय जादों। बेयो जाहैबाय डान्स कम्पिटिसन दङ, बिनिफ्राय लिटारारि कम्पिटिसन दङ। बे मोननै हाबाफारिखौ जोङो उन्दैफोरखौ लानानै जोङो बानायनाय जादों जेन' डान्स आरो लिटारारि कम्पिटिसना डेभेलप जायो, जों बेखौ लादों। बेजों लोगोसे जोङो दिनैहाय बेखौनो खावलायनो सानो जोङो एसे एनै जोङो खेला धुला जागोन। बेनि गेजेराव जोङो माखासे प्रहिबिटेड जोङो खालामनाय जादों, रेस्ट्रिक्टेड खालामनाय जादों। बेयो जाहैबाय जौ जुवा, बेफोरो जोंनाव थानो मोननाय नङा। जोंनि बे एसे एनै खेला धुलायाव जोङो सानो सानथामनि हाबाफारियाव जेन' 28, 29 आरो 30 बे सानथामनि हाबाफारियाव साननैया जोङो डान्स कम्पिटिसन आरो लिटारारि कम्पिटिसन बे मोननैया थांगोन। जोबथानायाव जोङो कमेडियान हिसाबै प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौ जोङो लेंहरनाय जादों। जों खावलायो बेखौनो जे ओनसोलनि बा गुबुन जायगानिब्लाबो जोंनि आलांगि बाजार कमिटियाव फैनानै जोंनि जि सिलभार जुबलि फालिनाय हाबाफारि बेखौ नायफैनायजों लोगोसे जोंनाव फैयो, बाहागो लाफैफायो। बेखौ आङो खावलायबाय बयखौबो। जोंनाव आरो मोनसे मोजां हाबाफारि जोङो लाबावदों। जोंनि मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारा जि मिशन स्वच्छ भारत अभियान लानाय जादों, बे हाबाफारिखौ 29 अक्ट'बर खालि जोङो फुंनि 10टायाव जोङो स्वच्छ भारत अभियान मिशननि दारै आलांगि बाजारनि जेसेबां कम्पाउन्ड दङ बेखौ साब सिखोन खालामनो थाखाय जोङो हाबाफारि लानाय जादों। बेनिफ्राय लोगोसे जोङो
डान्स कम्पिटिशननि थाखाय जोंनि मानगोनां देंखोम रोजाबगिरि मानगोनां गसाइ बसुमतारी बिथांखौबो जोङो लेंहरनाय जादों। गसाइ दैमारि बिथांखौबो जोङो लेंहरनाय जादों। बेखिनि बुंनानै आं बुंनायखौ फोजोबबाय।